अबाव थांजोबखो मानसिफोरा लामायावसो दङ बिसोरो आबा मोखाङाव लाबा नोङो आंनि 20 थाखा फैसा लादों ना माइरे हा आंनि उनावसो बिसनायाव दङमोनलै ओमफ्राय दा गैया जाना थाबाय नों नुदोंमोन नामा माबा आयै नोङो रावनोबो खिथानाङा दे आं खिथादों होननानै माबा फैसाखौ आङो गबियानिखौसो लानाय नुदोंमोन मा आयै नों आथिं सुनो थांनायाव आङो गबियानिखौ नोंनि रुमनिफ्राय फैनाय नुदों ओमफ्राय आखायाव फैसा 20 थाखा बायसिबो नुदों आं आयै बेनो आरो गुमारियाथ' लामायावसो दंखायोमोन बे करिया बिराद सिखाव बिराद लेथ्रा बिसोरनि जाथियानो साला बे गबिया करि बेनिखायनो करि भगबाना बेनिखायनो करि हरदों बेखौ करि नङाबा आरो मा खालामगौमोन बिसो मिथिगौ न'आव जेबोआनो गैया बेलाय फैसा 20 थाखाखौलाय मानो लानांगौ गबि उलियै आनैया एकदम बोरैबाथार आयै आंखौ खिन्थानाङा दे खिन्थाया र' नोंखौ खिन्थादों होननानै खिन्थाया र' आबा खिन्थाथारनाङा थैबाबो बासिबायल' जेनथेन नङाबा आइजों दाम जाखागौमोन बा बोरै रागा जोंना दंखायो आइया बासिबायदि साला दानियाबा गबि आनैया दोखोरा जासिगोन गबि आइजों फैलाय मायोमोन बाजै नों आंनि 20 थाखा फैसाखौलाय मानो लानांगौ आं लायाखै बाजै आं नोंनि 20 थाखा फैसाखौ नुनायानो थायाखै आंलाय मानो लानो दे बाजै नों लायाखै सोर लानो हा न'आव रावबोआनो गैया गुमारि आरो मोखाङाव लागा आबायाथ' लामायावसो दंहैयोमोन नोंल'सो दङमोन न' नोंसा नोम्मायाथ' आरो थाबायनोनो हाखाया होमबा नोंनो लादों आरो आं नोंखौ आंनि न'निफ्राय ओंखारनायखौनो नुथारदों आं लायाखैलै बाजै नोंनि फैसा 20 थाखा आं नोंनि न'आव हाबनायानो थायाखै आरो आं लामायावसो दंहैयोमोन माथो आयै आनैया आंजोंसो लामायाव दंहैबाय थायोमोन जेरै था नोङो गुमारि सोरबा जागोन मिथिबाय हा ना नों लादों लायाखै आं नुनायानो थायाखै नोंनि फैसा 20 थाखाखौ फैसा बिसनायानो दंथारोमोन आंनिया आथिं फुस्लिस्लि जानायखाय आङो आथिं सुनो थांनि र' होननानै दसेनो फैदोंलै 2 मिनिटसोआवनो फैदों ओमफ्राय बे 2 मिनिटसोआवनो फैसा बोरै गोमाना थाखो दे आंनिया बिसनानिफ्राय ओरैनोबा न'आव जेबोआनो गैया आलु दालि मैगं थाइगं संख्रि बानलु जेबोआनो गैया बे 20 थाखाखौ लानानैनो आङो माबा मोनसे मिलायनानै लाबोनो सानदोंमोन दा 20 थाखायाबो गोमाना थाबाय नोंदियाथ' साला फैसाखौनो होनो हाया नोंसा नोम्मानियावनो थांजोबो दाहार बें दाहार जाना दङ दा गब्लि फैसा 20 थाखा हर मानो लानांगौ नोङो गियान गैया नोङो हा साला सिखाव जारानो सिखाव जाना नामा नोंसालाय आं लायाखैलै बाजै बिदा आं लायाखै नों लायाखैबा सोर लानो आरो आं मिथिखागौ मोखाङाव लाग्रा आबा आरो गुमारिया सिखाव नङा होननानै नाथाय नोंखौसो फोथायनो हाया आङो लायाखैलै बाजै आं नोंनि 20 थाखा फैसाखौ नुनायानो थायाखै आरो आं मालाबाबो फैसा रावनिबो थाइसेबो खावफेराखै नों बुंबानो जागोन नामा गब्लि हा मानो एसेबां गाज्रिहाय नोंसिनि गोसोफोरालाय बेनि थाखायथ' नोंखौबो भगबाना खरि बानायना होदों खोमाहाय बालनि भगबाना जुदि नोंखौ खरि बानायना होआमोनबा नोंबा आरो मा खामानि मावगौमोन दा इसोर भगबानासो मिथिगौ आरो खावगौमोन नोङो हा नोंनि आथिङा मोजां जानायबा न' थांनानै साला फैसा 20 थाखाखौ लानानै लायाखैसो होनना बुंबाय थादोंना नों गब्लि बाल दिहुना होदे आं मानसिया माजों हाथाय खालामनांगौ जाखो आंलाय आं लायाखैलै बाजै आं लायाखैबा हरनिफ्राय दिहुना होनो आरो आंनि आखायाव थाइसेबो फैसाबो गैखाया नङाबा आङो होगौमोन आं खावाखैबो बाजै आं रावनिबो फैसा थाइसेबो खावाखै थेवब्लाबो आंनि आखायाव फैसा थानायबा आं नोंनो होगौमोन हाथाय खालामनो फैसा गैया आंनि आखायावबो थाइसेबो आरो आं नोंनि फैसाखौबो खावाखैलै बाजै खाफालानो गाज्रिहाय आंनियाबो खाफालानो गाज्रि नोंदा गोबोरखि मोखाङा साला आंखौ खावना लाबोनानै आंना लाइफआनो धंस सेस ओंखाम गोजा जाबानो जाबाय आं खिन्थु मिथिया लाबा लानानै साला लायाखै बुंबाय थादों मा जाबावनो नोंसोरजों थैनायानो साबसिनलाय मैनास्रिनि मबाइला थालांदों राहुल आदाखौ फन खालामनि र' नाथाय एसे गोजानावसो दंना मबाइला आं खस्थ' खालामनानैबाबो मबाइलखौ लाबोगोन थारैनो मबाइलखौ मोनबाय दे राहुलखौ फन खालामसै दानियाबा रिसिभ खालाम राहुल सहायनो हाला बायदि मोनबाय आं मानो रिसिभ खालामाखैलै पाप्पिया साला हिन्जाव दालिमजों लाइन मारिबाय थादों ना मायो
भगबाननि अननायाव मैनास्रि पापिया मबाइलखौ गालांफ्लांदों साला सान्स मोननायावनो फन खालामदों दा रिसिभखौनो खालामा माथो खालाम राहुल राहुल पाहुल खालाम रिसिभ आं ओरैबायदि गाबै गाबै फन खालामगोन नों आंखौ निमाहा होखागोन आं मोनथिगौ राहुल दिनै मा जानाया मोजां जागोन ना बेदरखौनो जानाया मोजां जागोन दे बिमा फिसा सानैनो दरसे दरसे होनसै दिनै जाथों साला पापिफोरा दरसे दरसे दिनै आंनोथ' दरसेबो होआमोन होबाबो हाराल' दरसे होयोमोन ओरैबायदि रागा जोङोना आङो आइखौनो खेबसे फन खालामनि र' आंनि मबाइला गब्दानि रुमावसो थाबोबाय खोमा दहाय आं पापिनि साला दै बिनायाव दै लांनायाव फनसो खालामबाय खोमा बियो सोरखौबा आंबो साला माथा गरमसो दा बियो बिदाखौ फनसो खालामगोन खोमा आंनि मबाइलावथ' बिदानि नाम्बार गैखाया र' थेवब्लाबो गोसोआवसो दङ नामायबा बिना बिदानि नाम्बारखौ जुदि गोसोआव दङबा मा जागोन बिसोरखौ साजा होबावनांगौ आं बिसोरखौ साजा होनो अहानायानो थायाखै आङो बिदाखौ जुदि फन खालामोबा दा बिदाया बिसोरखौ लांफैबा मा जागोन दा बिसोर जुदि थाफैयोबा दा फन खालामबा मा जागोन देनाय बिसोरखौ साजा होबावनांगौ आं बिसोरखौ जेबोखौनो साजा होआखै आं लायनि र' मबाइलखौ सोरनिथ' गोदान नाम्बारलै बेसेबां मिस कल जाना दङ र' हरनि आं हेलौ राहुल आदा गब्दा नोङो मा नांगौ नोंनो हो नोंलाय मानो फन खालामदों आंखौलाय गोदान नाम्बारजों फन हरनाङा आंखौ मोनथिबाय दोन आंखौ फन हरनाङा नोङो राहुल आदा प्लिज ना खोनासंनाय आंनि बाथ्राखौ खोनासं प्लिज अननानै नोंनि जेबो बाथ्रा खोनासंनो गोसो गैया आं मोनथिबाय नों मानो फन खालामदों आंखौ बुं माने बुंनाङा नोङो दोन रलै राहुल आदा अननानै आंखौ नोङो आदा सादा बुंनाङा दे गब्दा राहुल आदा जोंफोर बिराद खैफोदाव गोलैनानै दङलै हेल्प मी आदा हेल्प खालाम जोंफोरखौ ओरैनोबा माथो जोंफोरखौ सैनायानो थाङा जोंफोरखौ नांनायानो थाङा जेबो सोमोन्दो गैला होननानै जोंफोरखौ होखारहरखादोंमोन माथो नोंसोरलाय दालाय मानो नांगौ जादों अननानैलै आदा बिराद खैफोदाव गोलैना दङ जोंखौ नोंसोरनि खैफोदखौ आंनो खिन्थाबाय थानाङालै गब्दा दोन नाङा र' आदा खोनासंनाय प्लिज अननानै खेबसेल' खोनासं मोजाङै खोनासं आदा साला नों आंनि मबाइलजों नोंनि नोंदाखौ फन खालामदों नोंखौबा हले दिनै नोंनो सानसे ओंखाम होआ आङो हराव बोथिसे होयोना आं नोंसोरनो नाथाय दिनै हरावबो होआ सरि मैनास्रि सरि नोंसोर साला आंखौ बिराद फाल्थु सानो नामा आंखौ जेरैबायदि साजा होदोंमोन नोंसोरखौ बांसिन होगोन आं मिथिबाय नोंसोर साला रावखौबो अननो रोङा फन खालामनो फैदों नोङो नोंसा आदाखौ मा बुंदों नोंसा आदाया फैगोन होनदों नामा बुं नङाबा दानो गोन्ना सेथिनानै बुथारना दोनगोन आं नोंखौ आदाजों मोजाङै रायज्लायनो मोनासै आं नङा नों मानो फन हरनाय आं नोंखौ बादा होखाना दोनखादोंमोन माथो रावनोबो फन हरनाङा होननानै आरो आंनि मबाइलखौ मानो थाखाय नोङो गब्दा माने मा आंखौ बोरै बुथारनो हागोन बोरै धंस' खालामनो हागोन नायबायसो दं नामा नोंसोरो बिदाखौ लिंहरनानै आंखौ बुहोनो नागिरदोंमोन नामा ना जेल जाहोनो नागिरदोंमोन आंखौ दिनैनिफ्राय जुदि नोंखौ मबाइल दांनाय फन हरनाय नुयोना गासिन गानानै हाजों दाब्ले समान खालामना दोनगोन आं नायबाय था गब्दा बुं नोङो मालाबाफोर फन हरबावगोन नामा मबाइल दांबावगोन नामा दांलालै मैनास्रि सरि हाजार सरि होनबाबो आं खिन्थु नोंसोरनो दिनै ओंखाम होआ दे नोंनोबो होआ नोंसोर नोम्मानोबो होआ नोंसोर साला सैतान खेबसेखिनिखौ निमाहा होलै अननानै हौवा होननानै आंखौ निमाहा हो नै नोम्फानि हौवा नों आंनि नोंसोर बायदि मानसिखौ बेफोरबायदि बुंनो समायालै गब्दा आङो ना दिनै बेदर संनो नागिरदोंमोन ओमफ्राय नोंसोर बिमा फिसा सानैनोबो एसे होगोन सानदोंमोन बेदरखौ आंनि गोसोआ नोंसोरनि बायदि एसेबांबो अन्थाइ बिखानि नङा मिथिबाय हाजार गाज्रि मानसिबाबो अनखांनाय फैयो एसेबाबो नाथाय नोंसोर बेफोरबायदि नङा गब्दा नोंसोरखौ अननानै जेबो लाबानो गैया होआ आं नोंसोरनो दिनै ओंखामबो होआ बेदरबो होआ सानसेया रानना था आरोथ' आइया आंखौ लिंहरगासिनोसो मालाबा ना न'खौ थाला मारिनानै थांगोन आं मिथिबाय 10 दिनसोनि उनावसो फैगोन रानना था नोंसोरो राननानै थैना था नाथाय आं एसेबांबो बेफोरबायदि नङा मिथिबाय हाजार नोंसोरखौ आं गाज्रि मोनबाबो नोंसोरनो ओंखाम होबाय दङ बोथिसे फार्स्ट टाइमावथ' एसेल' होयोमोन नाथाय दा नोंसोरनि उदै बुंजासे होयोआनो आं बुंदोंना आंनि गोसोआ एसेबांबो नोंसोरनि बायदि नङा अनखांनायबो फैयो नाथाय एबारनिफ्राय अनला आङो नोंसोरथ' हागौबा आंखौ बुथारगोनसो आं मिथिखागौ गोसोआव लाखि गब्दा एबारनिफ्राय जुदि आं नोंखौ फन दांनाय
सोरबा फन हरनाय नुयोना आं माने मुझसे बुरा कोई नहीं होगा नायबाय था बेफोरबायदि खालामनाङालै ओंखाम उखैदों ओंखाम हो जोंनो आइनोबो आंनोबो देना उखैयोना जोंबो मानसिसो जोंफोरबो आंनिबाथ' नोंसोर मानसि नङा मानसिबाथ' एसेबांबो बेफोरबायदि खालामनो हायालै सरि मानि सरि ओइ मैनास्रि ओंखामा लाबो जोंनोबो मैनास्रि नोंखौ र' आइथिङाल' एसे मोजां जाथों नोंखौ दानफ्लेजोबगोन आङो दानफ्लेजोबनानै फ्रिजआव सोना दोनगोन आङो नों नायबाय था मैनास्रि नोङो जोंफोरखौ एसेबां आलाय सिलाय खालामदोंना गोदौगासिनोसो रागाया नों नायबाय था आंनि खाथियाव जुदि थखन सिखाफोर थायोना मालाबाफोर नोंखौ फुरा दानफ्लेखागोन आङो आथिङा गाज्रिबाबोथ' आंनि आखाया मोजाङै दङना नोंखौ सानसेबाबो बुथारथारगोन आङो नायबाय था मैनास्रि जोंनि न'आव थानानै जोंफोरखौनो आलाय सिलाय खालामगासिनो नोङो जोंफोरखौ देखाय देखाय जागासिनो नायै बेदरै दा खैफोदाव गोलैनायखाय आंखौ नांगौ जादों राहुल आदा जाफ्लादों जेबो सोमोन्दोखौनो लाखिला होननानै जोंफोरखौ होखारहरखाबायानो दालाय मानो खैफोदाव गोलैनायखाय नागिरफिनदों दे थाथलै माबा खैफोदाव गोलैदों खोब दासो खैफोदाव गोलैनायखाय नांगौ जादों सानसे समाव माबायदि बाहायदोंमोन दे जोंफोरखौ बिसोरो ओरैबायदि गोसोआव नांनाय बाथ्रा बुंदोंमोन दे बिसोर आं दासिमबो बावनो हाया दिनैलाय मानो नांगौ जादों फनखौबो दानना होखादों माथो माबा मबाइलखौबो गोलैनाय बायदिसो मोन्दों आं खोख्लैनासो लादोंनो मायबा मबाइलखौबो बादहो बिसिनि खोथा सानबाय थाया खर'खौसो गुदुं मोनगोन आं जा जायै जाबाय थाथों ओरैबायदि खालामदोंमोन जोंफोरखौ सानसे समाव आरो असे नङा मायबा नङा होननानै खम बुंदोंमोन आंखौ गोसोआव नांना दङलै आंहा गोसोआव नांना दं आंसो मिथिगौ ओइ खोनादोंना आंखौ दानि गब्दाया फन खालामदोंमोनसो मा गब्दाया फन खालामदोंमोन नाथाय मानो नों मानो रिसिभ खालामनांगौ गोदान नाम्बारजों फन हरदोंमोनलै बियो नाम्बार गोदानखाय आंबो सोर होननानै रिसिभ खालामबाय हेल्प नांगौनो खैफोदाव गोलैदोंनो खोबसो फैसा नांगौ जादों खोमा र' फैसा नांगौखाय सिं जानानै हेल्प नांगौ होननानै फन हरदों औ बिदियानोथ' खोमा फैसा नांगौ जामारदों खोमा बिसोरनो नङाबा एसेबां सिं जानानै फन हरनो बे गब्दाया बिराद सैथान दङ बियो औ नंमारगौ दे राहुल गब्दाया बिराद सैथान एबारनिफ्राय फन हरबाबो रिसिभ खालामनांला बेनोथ' जोंफोरखौ माथो नोंसोरजों जेबो सोमोन्दो गैला होननानै असे नङा नोंसोर जोंनि होननानै बेसेबा बुंदोंमोन माथो आरो बेथ' बे बेलेग गावगायानो साला मोजां नंखाया आखला आंखौसो दाय हमनाया गोसथो होननानै आं मालाबाबो बावनो हानाय नङालै आरो नोंसोर आयाबो जोंफोरखौ एसेबो फोथाया आरो बे गब्दा गुन्दाखौसो फोथायो औ मा बुंबावनो नोंखौबो फन हरनो हायो दे गब्दाया नोंखौ फुस्लायहरनो नों फुस्लायजानाङा रिसिभखौनो खालामखानाङा बिनि माथो खोनाबानो दानना होखा आङो फुस्लायजानो राहुल बेजों थैबाबो फुस्लायजाया आंना बेखौ थैजासिम निमाहा होनो हानाय नंखाया सानसे समाव जेरैबायदि खालामदोंमोन बिसोरो बेनोथ' आंबो ओरैबायदि रागा जोंदोंमोन आंथ' डाइरेक्ट बुंखादों आं हेल्प खालामा होननानै थेवब्लाबो लाजि गैया प्लिज हेल्प खालाम हेल्प मी खैफोदाव गोलैदों धै लाजिथारालै लाजिनाय गैया थर' बिसोरलाय जेबो लाजिखाया आसरित मोनोलै आं राहुल बे गब्दाखौथ' गब्दा आइखौथ' बेसेबा आसरित जायो आङो सानसे समाव जि अनोमोन आंखौ बिहामजो आरो नोंखौबो जानो हागौ नोङो बिनि असे फिसाला नङा थेवब्लाबोथ' नोंखौ सानसे समाव असे फिसालाबायसो अनोमोन नाथाय गब्दानि थाखायनो बेफोरबायदि जाजोब्बाय आरो थेवब्लाबो नोंसो आयाबो जोंफोरखौ एसेबांबो बेफोरबायदि साननाङामोन ना एसेबांबो बेफोरबायदि खालामनाङामोन औलै माथो बुंबावनो आरो बाथो बिसिनि खोथा सानबाथाय एकदम खर'खौसो गुदुं मोनो जेखि जाया बिसिनि फनखौनो रिसिभ खालामनांला आंबो रिसिभ खालामला सबायालाय माबा सबाइखौ साहा फुदुंनो नांगौमोनलै साहाखौनो एसे लोंना होनसै आंनो फुदुंनो खोमा दे राहुल माबा बियो दिनै गोबादों ओमफ्राय खर'खौबो एसे गिदिंनाय मोन्दोंनो मा जाखो बियालाय गेस्टिक उथिदों खोमाहाय नों हागोन आरो सना हागोन दे साहाल'खौनो फुदुंनो हाया आरो इसिबांबो आजादि थाबाय थानोबो मोजां मोनाहाय आङो थां होमबालाय फुदुङै थां आरो लाइनिर फुदुंनानै लावदुम फिथाखौ सावखांजोब्बाय दे दानियाबा थावनिखौ सावलायनोसै आइ नै फिथाया जाबाय जाफैदो खोनादोंना खोनायाखै फिथाया नै जाबाय जाफैदो वाव आयै सावखांजोब्बाय लावदुमखौ औ सावखांजोब्बाय नै थावनिखौसो सावनो दंबावो आयै आं खिन्थु फिथाफोरखौ लांगोन दे थावनिखौबो लांगोन आरो लावदुमखौबो लांगोन थावनिखौ आं बांसिन लांगोन आयै औ लांनो हागोन दे बिजुलि
जोंहाबो आरो जाग्रा मानसि गैयाना आइयाबो जानो नागिरा आंबो बांद्राय जानो हाया माबा गेस्ट्रिक जानाय रखम जायो लांनो हागोन दे जोंहा ओरैनोबाबो एसेबां बुरजा जानो हानाय नङा मा मोनफैदों बेयाव जेनेबा आं गावखौसो सोंदों बेफोरबायदि बुंथारदों माथो औ लांखागोन सोरबाया लांनो होबाबो होआबाबो लांखागोन लांनो होगोन दे ओरैनोबाबो जाग्रा मानसि गैखायाना जेसे लाङो लांबानो जाबाय थां नोङो नाखौनो साहै थां बैयाव दङ नाखौ सायनानै संदो जागोन दे आयै मा जामारदों आइया बिजुलियाथ' आंजों मोजाङै रायज्लायखाया दिनै आङो बेखौ जेबो मोना नाथाय आइया जुदि आंखौ बेफोरबायदि बोराबसो रायज्लायोबा आं एसे बोरैबा मोनो माखौथ' नायबाय थाखो ना सायनो होनायखौ नोङो खोनायाखै नामा औ थांनि र' माखौबा मेगनसो सादों खोमा बे आयै ना एसेबां फिथा सावदों एसेबां बुरजा लांनो नागिरदों होननानै ओरैनोफ्रा सायाव बुंखाबाय आरो ओरैबायदि सैथान माने ओरैबायदि गुरै बुङो माने मा बुंबावनो आयै बिराद सैथाननि बियो मोजां मोनथों होननानै जेबोखौनो बुङा माथो औ जेबो बुङा बुंनायालाय आरो बुंबाथ' दिगदारसो दंबावो डाइरेक्ट बुंखागोन जेरै फैदोंमोन बिदिनो थांफिन होननानै उल्था जुदि नांज्लायफिनोना आंजों नागारनायाव गैया आङो आंनि एसेबां आब्रा गथ'खौ साला फुस्लायनानै गोसथोनानै फैदों बियो नङा मा माइबादि आरो आदायाबलाय मानो फुस्लाय जानांगौ दे आं नागिरना होगौमोन ना मोजां हिनजाव आदानि थाखाय आरो आयै मोनसे बाथ्रा आदाया खिन्थु फैसा होआ जाना थागोन दे नोंनो माने आदाया बिनोनो हरजोबगोन अबावबा बिनो हरबाथ' नों थाइसेबो मोनजाखानाय नंखाया आंनिबाथ' बियो आदानिफ्राय बिख्ल' लागोन खोमालै थाइसेबो नोंनो हरनोनो होनाय नङा खोमा गावगाया लाजोबना दोनगोन दख'ना मोजां बायना लागोन सना बायगोन आसान बायगोन नों थाइसेबो मोननाय नङा आयै नंमारगौबो नों थिग बाथ्राखौनो बुंदों आइ बे बुरै समाव आंखौ आलाय सिलायसो खालामसिगोन खोमाहाय रामोनदाया जुदि आंनो थाइसेबो फैसा हराबा मा जागोन देनाय बेफोरबायदि जानो होआ आं होआ र' रामोनदानाव फैसा बिखाना दोनखागोन आङो 10,000 दा दरमाहा मोननो जाथ'वाखैना दरमाहा मोनहांबानो आङो 10,000 बिना दोनखागोन औ बिदिनो खालामदों आयै आं खिन्थु बोरैबासो मोनबाय दे आयै माने इयुननि खोथाफोरखौ साननानैनो बोरैबा मोनजोब्बाय मा जाबावगोन मोनथिला दे आरो